बेबायदि प्रग्राम खालामनायखाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावनाय जाबाय। खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आरो जाय जाय भिडिअखौ नायदों नोंथांमोनखौ आं जोबजासिम नायनो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। बिकज मानो होनोब्ला आं दिनै हाग्रामा महिलारि सारनि साननाय आरो प्रमद बर' सारनि साननाय बिथांमोननि फारागथिखौ आङो नोंथांमोननि सायाव माखासे फोरमायनो सानदों। एसेबांखिनि हानाय नङा, अब्लाबो जि आङो बे बोसोराव मोनदांदों आरो बे समाव मोनदांदों बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो सानदों। रायजो राजा नोंथांमोन, सिगाङाव जि खामानि मावदों आरो दानि जि खामानि मावनाय लेभेल गोबां डिफारेन्सखौ नुनो मोनदों नङा होमबा? जेरै हमना ला इडुकेसन सेक्टरावहाय आं नुवा जे लामा दालां डेभेलपमेन्ट खालामबाल' जोंनि एरियाया डेभेलपमेन्ट जागोन। जों डेभेलपमेन्ट खालामनांगोन इडुकेसन सेक्टराव, नङा होमबा? जों डेभेलपमेन्ट खालामनांगोन फरायसाफोरनि सोलोंथाइखौ बोरैहाय इजिलि आरो लोगोसे बिथांमोननि जि किउरिसिटि, इच्छा, इन्ट्रेस्ट बेखौ बोरैहाय बारायहोनो हागोन बेखौ जों साननांगोन। मानो होनोब्ला नों रोंबाय, आं रोंबाय, जों देरग'बाय। दिनै उन्दै उन्दै गथ'फोर दङ जायफोरो जों बोरायबा बुरिबा बिथांमोनासो बे हादोरखौ, जोंनि बड'लेण्डखौ आरोबाव नोजोर होलांगोन आरो दैदेनलांगोन। नाथाय बिथांमोनखौ बेबायदिसिम लांनो थाखाय जों बिथांमोननि सोलोंथाइखौ मोजाङै लाखिनांगोन। जायनि जाहोनाव आगोलनि जि 17 इयार्स हाग्रामा महिलारि सारनि सरकार दैदेननाय समावहाय जेबो गुरुत्थ' लायाखै। दिनै स्कुलनि खेथ्रआवनो होन, दिनै 100टा स्कुल प्रमद बर' सारा गोदान इनफ्रास्ट्राक्चार हिसाबै गायसनलायबाय। दिनै बेसेबांबा स्कुल, 400 ना बेसेबांबा स्कुल आं मोनथिनो मोननाय मथेब्ला रिपेयारिं खालामबाय। आरो लोगोसे दिनै आं नुनो मोनदों मानगोनां दानि जि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि जि इडुकेसन सेक्टराव जे खामानि मावनाय बेखौ नुयोब्ला आंनि गोसोआ गोबां गोजोननाय मोनो। नोंथांमोनाबो जानो हागौ, नाथाय पलिटिकेलि राजखान्थियारिजों इनभल्भ जानानै नोंथांमोना मोजांब्लाबो नोंथांमोना साइडआव थादों जानांगौ, आं बेखौ नुनो मोनो। मानो होनना बुङोब्ला स्टिम होननाय मोनसे बड'लेण्ड स्टिम फाउन्डेसन मोनसे प्रग्राम मोनसे मैयाहानि दिनाव लादों। स्टिम मिन्स STEM मिन्स साइन्स, टेक्न'लजि, इन्जिनियार एन्ड मेथमेटिक्स मिन्स बेनि सायावहाय जि नोजोर लाखिनाय, बे फरायसा उन्दै उन्दै गथ'फोरखौ दानिफ्रायनो जुदि जों बिनि सायावहाय जुदि जों अबजार्भ खालामनानै जुदि जों बिसोरखौ फोरोंथाइ होयोब्ला, बिसोरनि जि किउरिसिटि बुजिब्ला, एलवेज जों मा जायखौ जों बुजियो बेखौहाय जों बांसिन फरायो, जों फरायसाफोरखौ नुयो। बिकज आंबो बिनिफ्रायनो एक्सपिरियेन्स जाबोनाय। जेरै हमना ला नोङो बर' बिजाबखौ फरायोब्ला बांसिन बुजिबाय। उन्दै समावहाय एम इ स्कुलावहाय इंलिसथ' बारा रोङामोन नालाय, इंलिस मिडियामनि नङा जाहैबाय, बर' मिडियामनि। अब्ला बर' रावजों जोङो बैखौ बुजिनायखौ जों बांसिन फरायो। आरो मेथमेटिक्सखौ जों जुदि बुजियाबा बे बिजाबखौनो जों दांग्रोसिनानो दोनो खनायावहाय। जायनि जाहोनावहाय जोंनि जि सोलोंथाइनि गेजेराव जे मेथमेटिक्स, साइन्स बेफोर गासिबो थाफायो, जे बेखौबो जों बेजों मानसि सासे गिदिर जानो हायो, साइन्टिस्ट जानो हायो। स' जों बेफोरखौ मोनथियालासिनो थानो गोनां जायो। मानो होनोब्ला जों बेखौ माने गोरलैयै बुजिया। जायनि जाहोनाव बै बे इन्ट्रेस्ट जे मेथमेटिक्सनि सायावहाय, साइन्सनि सायावहाय जे गोसो होसिनथों आरो जों बड'लेण्डनिफ्राय जे साइन्टिस्ट सासे दिरुननो हायो नामा, बा गोबां साइन्टिस्ट दिरुननो हायो नामा, जोङो साइन्सनि सायाव टिचार दिरुननो हायो नामा, मेथमेटिक्सनि सायाव प्रफेसार मा होनदों फोरोंगिरि, नङा होमबा? आरो लोगोसे जोङो गोबां बेबायदि मोजां मा होनदों फिथाइ मोननो हागोन नामा नैखौ साननानै मानगोनां प्रमद बर' सारा मैयानि दिनाव मोनसे, आरो सिगांनिफ्रायनो लाबोगासिनो दं, आं मैयानि दिननिखौ बाथ्राखौ बुंनो सानदों। स' उन्दै उन्दै गथ'खौ जों जुदि साइन्सनि गेजेराव जों जुदि बिसोरखौ जुदि कालचार हिसाबै जेरै जों मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय खालामो नङाबा, जेरै बैसागुआव जोङो जोंनि गावनि ट्रेडिसनेलि जोङो मा होनदों मोसानाय मुसुरनाय, जेरै जों खाम सिफुं दामनानै जों मोसायो, नङा होमबा? जेरै जोङो सानफ्रामबो ओंखाम जाबाय थायो, नङा होमबा? ओंखाम जायाबाथ' जों थांनानै थानो हाया। स' बै बे लेभेलखौ जे मानगोनां प्रमद बर' सारा खालामनो थांदों, जे बेखौ जों सानफ्रामबो बाहायबाय थानाय, आरो लोगोसे जों बेजोंनो गेलेनाय, आरो लोगोसे जों बेजोंनो जोङो रोंगौथि जानाय, फुरा बड'लेण्डखौनो जे साइन्स ओमफ्राय मा होनदों साइन्स एन्ड टेक्न'लजि एन्ड इन्जिनियारिं एन्ड मेथमेटिक्सनि सायाव जे लुफावनानै होनो नाजादों,
बिनि थाखाय गोजोननाय जासियो सानदो दिनै नों जुदि उन्दै उन्दै बे एलपिनिफ्राय जुदि फरायहोनानै बिथांमोनखौ साइन्सनि सायाव एसेबां इन्ट्रेस्ट खालामहोनो हायोब्ला नङाब्ला इजिलि आन्डारस्टेन्डिं खालामहोनो हायोब्ला जे दिनै मोदोमाव बेसेबांखिनि अंग दङ दिनै जोंनि मानसिनि सुबुंनि जे हारा बेसेबां दङ सानआ जे बेसेबां डिसटेन्स दङ जोंनि बुहुमनि बेसेबां चक्कर गिदिङो बुहुमा साना गिदिङो ना गिदिङा नङा होमबा दिनै गोबांखिनि बोगथाबमा सुम्बुक बायदिसिनानि सायावहाय ल'नि सायावहाय जे मोनसे इजिलि जे गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय आन्डारस्टेन्डिं खालामहोनो थाखाय जे मानगोनां प्रमद बर' सारा इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जि प्रसेस खालामगासिनो दं जोंनि गोरलै गोरलै उन्दै उन्दै गथ'फोरखौ जे बुजिहोनो थाखाय जेरै नाइनटा ना मा होनदों 9 मबाइल बेन मिन्स बे 9 मबाइल बेनाव मा थागोन इकुइपमेन्ट्स थागोन इकुइपमेन्ट्सआ मा जाहैबाय बेयाव जे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायावहाय इन्जिनियारिंनि एन्ड मेथमेटिक्सनि सायावहाय स' बेफोरखौ गासिबो बेवहाय केरि लानानै थांबाय मा लाना थांफागोन गारिया फुरा बिटिआरनि सिङावहाय 4 डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साब डिभिजनेलनि सिङाव थानाय फरायसाफोर फरायनाय फरायसालियाव बैफोर बेनखौ लानानै बैफोर फरायसाफोरनो फोरोंथाइ होगोन माने फोरोंगोन बा सोलोंथाइ होगोन स' बेबायदिनि थाखायनो मैयानि दिनाव आं मोनथिनो मोननाय मथेब्ला 30 to 40 नि गेजेराव इन्सट्राक्टर गोदान एपइन्टमेन्ट खालामदों आरो बिथांमोननो सेलारि होनानै बैसोरो फरायसाफोरखौ फोरोंनो थाखाय टारगेट लादों बेसेबां गिदिर बाथ्रा बेवहाय मा प्लास जाहैबाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायाव आपग्रेड खालामनो थाखाय जोंहा मोनसे लामा जाहैबाय लोगोसे बैसोर गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय जों गोदान टिचार जों थिसनलायबाय आरो बेवहाय जों इन्सट्राक्सन सोसननाय लोगो लोगोनो बिथांमोनाबो खामानि मोनबाय फरायसुलाफ्राबो जे मोजां सोलोंथाइ मोननो थाखाय खाबु मोनसे मोनबाय मोजां बिथांमोननि जि जिज्ञासा किउरिसिटि नङा होमबा जे बिनि गेजेराव बिथांमोननि जि सोलोंथाइ नलेज बेखौ बारायनो थाखाय इनक्रिज खालामनो थाखाय इन्ट्रेस्टखौ इनक्रिज खालामनो थाखाय जे मोनसे हाबाफारि खालामदों आरो बिसोरनि सोलोंथाइखौ बारायहोनो नाजादों बे मोनसे जोंनि बड'लेण्डनि थाखाय बेनिफिट जाहैबाय आरो लोगोसे बिसोरखौ जे जाय फोरोंगोन बिथांमोननो जे माखासे सोद्रोमा नांगौ टिचार नांगौ बिथांमोनहाबो बेयाव हाबबाय आरो बिथांमोनहाबो सेलारि मोनबाय नङा होमबा स' गोबां बेनिफिट बे खामानियावहाय जोङो नुहुरनो मोनदों जायनि जाहोनाव बिटिआरनि सिङाव थानाय गोबां टिचारफ्रा मोजां मोनदों आं रायज्लायदों सोंनानै नोंथांमोना दिनै प्रग्रामाव फैनानै माबायदि मोनदों आं स्पेसियेलि खुद थांदोंमोन आं मैयानि प्रग्रामावहाय आं सोंदों नोंथांमोना मा मोनदों आगोलनि दिनावहाय बेबायदि प्रग्राम जाफेरदोंमोन नामा स' बिथांमोना बुंदों जाफेराखै दिनै जे बेवहाय मानगोनां प्रमद बर' सारा बेबायदि लादों गोबां मोजां इनिसियेटिभ बे बाथ्राखौ बुंदों रायजो राजाफोर प्रमद बर' सारा इडुकेसन सेक्टराव जे खामानि मावनाय नोंथांमोना नुबोगासिनो दङ दिनै नों जुदि साइन्सखौ जों जुदि गावनि आखायाव जेरै जों ओंखाम जानाय लोगो लोगो जों दै लोंफायो नङा होमबा ओंखाम जानायजों दै लोङो नङा होमबा स' ओंखाम जायोब्ला जों दै लोङो बा दै लोङालासिनो जों थानो हाया स' थिग बेबायदिनो मानगोनां प्रमद बर' सारा बोरैहाय जोंनि फरायसुलिफोरखौ इजिलि एकदम आन्डारस्टेन्डिं खालामहोनो हायो जे जों जे साइन्सखौ इजिलि बुजिनाय आरो बेखौ जों जुदि बुजियोब्ला जोंनि गेजेराव ओंखारगोन साइन्टिस्ट नङा होमबा जोंनि गेजेराव ओंखारगोन गोबां टेलेन्ट पार्सन जोंनि गेजेराव ओंखारगोन बैगानिक नङा होमबा जोंनि गेजेराव ओंखारगोन इन्जिनियार जोंनि गेजेराव ओंखारगोन डक्टर नङा होमबा स' बेबायदिनि खेथ्रआव नोजोर लाखिनानै बैसिम सौहैनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों होननानै मानगोनां सारा फोरमायदों आरो लोगोसे खालि मबाइल बेन्डल' नङा बे मबाइल बेन्डआवथ' इन्सट्रुमेन्ट थागोन आं बे फोरमायखाबाय आरो लोगोसे 18था मा होनदों भेहिकेल मिन्स 2 व्हिलार्स माने बाइक बेवहाय जे माखासे इकुइपमेन्ट्स मेथमेटिक्सनि इकुइपमेन्ट्स लानानै बै गथ'फोरखौ फोरोंहैगोन ओमफ्राय फोरोंनाय लोगो लोगोनो बिथांमोननि जि नलेज बे इनक्रिज जागोन आरो लोगोसे 30,000निबो बारा फरायसाफोरखौ बे सोलोंथाइनि बाहागोआव लाखिनाय जागोन बेखौ मोनथिनो मोनदों बेखौ खोनानानै आं गोमोबाय आरो जे आरे एसेबां मोजां प्रग्राम बेबायदि खालामदों दिनै होनबा बेबायदि जुदि लांबाय थायोब्ला बेसेबां डेभेलपमेन्ट जागोन आरो लोगोसे बेसेबां टेलेन्ट फरायसाफोर ओंखारगोन आं बेखौ सानबाय आं बेखौ लानानैनो आङो सासे फोरोंगिरिनाव सोंबाय स' सारा बुंबाय बियो बे सारा बुंबाय जुदि मानगोनां प्रमद बर' सारा बेबायदि जुदि लांबाय थायो 15 बोसोर 20 बोसोरसिम बड'लेण्डखौ नाय सानसे समाव आरो आंनि भिडिअखौ लाखि
सानसे समाव बियो फुरा बड'लेण्डखौनो ओरैबायदि जौगाहोगोन ओरैबायदि इडुकेसन सेक्टराव जौगाहोगोन रावबो बेबायदि हाफेराखैमोन आरो बयबो बेवहाय प्रमोद सारनि जे सिस्टेम बेखौ सोलोंनो थाखाय फैजोबगोन स्टेटफोरनिफ्राय होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों स' नोंगौ आंबो बेखौ अबलाइज खालामदों स' बिनि थाखाय जों बयबो बिथांखौ सापर्ट होनांगोन आरो जों बयबो बिथांनो बेबायदि जे खामानि मावदों बिनि सायावहाय जे बिथांखौ आङो सेल्युट खालामो दिनै हाग्रामा महिलारि सारा स्टेटआव प्रप'ज हरनानै सेन्ट्रेलाव प्रप'ज हरनानै दालां बानायनाय लामा बानायनाय हो आरो जे बेखौ खालामनानै जे बिथांमोना बिटिसिनिफ्राय फान्ड फैनायखौ बिटिसिनि थाखाय फान्ड फैनायखौ बिटिसिनि फान्डजों बानायदों होनफ्लानानै बिटिसिनि फान्डखौ साप्लाइ कारापसन खालामनायावसो मुखुब जाग्रा सासे सुबुं दिनै इडुकेसननि सेक्टराव दिनै बेबायदि बिथाङा खालामफेराखै जों दिनै गावनि फरायसा फरायसुलिफोरखौ जुदि फोरोंथाइ होआबा सोलोंथाइ होआब्ला जोंनि हारिखौ जुदि प्रमोद सारमोन आरो बिनि हाग्रामा महिलारि सारमोन जुदि बोरायलाङोब्ला सोरबाथ' फैनांगोन स' बैसोरनि थाखाय जे सोलोंथाइ होनांगोन बिसोर सोलोंथाइ होबासो बिथांमोना दैदेनलांनो हागोन जोंनि जेनेरेसनखौ आवगायलांहोनो हागोन स' बे बिथिङाव लानानै माने प्रमोद बर' सारा बे खामानिखौ मावदों रायजो राजाफोर नायदो बेयावनो नुबाय दा नोंथांमोना हाग्रामा महिलारि सारनि थिंकिंआ मा खालि कारापसन साप्लाइ खालामनानै जानाय आरो बिनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव बोरै खामानि मावदों बेखौ देखायफ्लानाय आरो प्रमोद बर' सारनि खामानिया जाबाय सानबाय थायो जे जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ जों बोरैहाय जौगाहोनो हागोन नलेजनि बिथिङाव बोरैहाय फरायनायखौ आपग्रेड खालामहोनो हागोन जायनि जाहोनाव नोंथांमोना फिथाइ महरै मोनबाय नैबे दाख्लै थांनाय जे मेट्रिक माने रिजाल्टआवहाय फुरा आसामनि गेजेरावनो डिस्ट्रिक्टआव नाम्बार 1 हिसाबै पार्सेन्टेज डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबै पार्सेन्टेज वाइजआव चिरां डिस्ट्रिक्ट एबा बड'लेण्डनि सिङाव थानाय चिरां डिस्ट्रिक्टआ नाम्बार 1 आव गोग्लैबाय बिकज मानि थाखाय जाखो बेफोरो मानि थाखाय जाखो बिकज नाजानाय आरो बे सोरनि थाखाय नाजानाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि नाजानाय आरो बैसोर फरायसा फरायसुलिफोरखौ नाजाहोनायाव सोर मदद होगो बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोननि किउरिसिटि इन्ट्रेस्टखौ बारायहोबाय जाय खामानिखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बै समाव बाहायाखैमोन आरो नाजायाखैमोन बेहा जास्ट बोरैहाय बरननो हागोन बोरैहाय मानो हागोन नङा होमबा मल गिदिर लुनो हागोन नैबिनि सायावहाय धान्दा खालामनानै थाबाय जायनि जाहोनाव इडुकेसन सेक्टराव गोबांखिनि फावसायना थानो गोनां जाबाय नायदो 3 बोसोर सरकार खुंनो 3 बोसोरबो जाबावाखै नोंथांमोना मोजां नोजोर हो आरो केलकुलेसन खालाम 3 बोसोरबो जाबावाखै बै समावनो मानगोनां प्रमोद बर' सारा इडुकेसन सेक्टराव मा सोलायहोबोखो दिनै बिथाङा आसामनि गेजेरावनो नाम्बार 1 हिसाबै लाबोबाय नङा होमबा आरो हाई सेकेन्डारियावबो लाबोबावबायसो आरो लोगोसे जोंनि फरायसाफोरखौ फार्स्ट डिभिजन डेस्टिनेसन बेनि खेथ्रआव नोंथांमोना नायोब्ला बेयावबो गोबां इनक्रिज जाबोबाय बिथाङा दा सरकार दानाय समावल' नङा जेब्ला आफादगिरिमोन बिथाङा आबसुनि बै समावबो गोबां बिथाङा नोजोर होदोंमोन नाथाय बै समावहाय पावाराव गैयामोन दिनै पावाराव फैनाय लोगो लोगोनो ओरैबायदि खामानि मावबाय रायजो राजाफ्रा साननो हागौ लामा दालां खालामब्लाल' जे मा होनदों सरकारा खामानि मावदों सरकारनि खामानिया गासैथिंबो इडुकेसननि खेथ्रआवबो आरो लोगोसे लामा दालां खेथ्रआवबो लामा दालांखौथ' मावगासिनो दं रायजो राजाफोर नाथाय बेखौ मावनायाव गोबां नुबाय थागोन सम जालांबाय थागोन नाथाय जोंनि मेन थिंसआ जाबाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जों बोरैहाय नलेज होनो हायो बोरैहाय जों बेखौ आपग्रेड खालामहोनो हायो जाय खामानिखौ दिनै मानगोनां प्रमोद बर' सारा खालामलांगासिनो दं आरो खालामलांगोन स' डिफारेन्सआ बेनो प्रमोद सारा फैसाखौ बोरैहाय बाहायनानै जोंनि थाखाय बेनिफिट जागोन बेनिफिटआ मा जाखो नोंथांमोना नुबायना फिउचारनि बेनिफिट बिथाङा दानि बेनिफिट्सखौ नाया बिथाङा फिउचारनि बेनिफिट्सखौ नायो दिनै हाग्रामा महिलारि सारा फैसाखौ बर'नानै गावनि फारसे गावनि सुबुंफोर गावखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनो बोरै गारहरनो हायो बोरै होनो हायो आरो लोगोसे बेखौ बोरैहाय कारापसन खालामनो हायो बेनि साननायाव थायो मानगोनां प्रमोद बर' सारा बोरैहाय बै फैसाखौ जोंनि फरायसाफोरनो मोजाङै बाहायहोनो हागोन जे फरायसाफोरनो बाहायहोनो हागोन बेयाव नोंथांमोना साननो नाङा जे बिथांमोननो फरायसाफोरनो रां होनाय नङा बिथांमोननो फेसिलिटिसआ बे जे फोरोंगिरि जोंनो नांगौ बै फोरोंगिरि इन्सट्राक्टर जे जोंनो नांगौ माखासे फोरोंनाय सोलोंथाइनि सायावहाय जेरै आं बुंदोंमोन स्टिम एबा साइन्स टेक्न'लजि
एन्ड इन्जिनियारिं एन्ड मैथमेटिक्स बेनि सायावहाय जों बोरैहाय गथ'फोरखौ आवगायहोनो हागोन बेनि सायाव बोरैहाय जों जोंनि गथ'फोरखौ सोलोंथाइनि बिफानाव बिथांमोनखौ इन्ट्रेस्टखौ बारायहोनो हागोन जौगाथायखौ बारायहोनो हागोन इजिलि आन्डारस्टेन्डिं खालामहोनो हागोन नोंथांमोननि सायाव आङो सावगारियाव बा क्लिप्स देखायदों जे गथ'फोरा बेवहाय फोरोंथाइखौ देखायदों सोलोंथाइखौ देखायदों बिकज बिथांमोननो दानि गोदान इन्सट्राक्टरफ्रा फोरोंबाय बिनिखायनो बिथांमोनहा जोंनि सुबुंफोरनो फोरमायहोनो हादों जे दिनै बे अंग मानसिनि बडियाव इसेबांखिनि दं दिनै साना बुहुमनि बेसेबां डिस्टेन्स थायो आरो बेसेबां सेकेन्डआव बेसेबां मिनिटआव साननि सोराङा बुहुमसिम सौफैयो नायदो बेफोरनि सोमोन्दै दानि उन्दै उन्दै गथ'फ्रा दानो उन्दै एलपि स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो एमइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो बैफोरखौ जुदि मोनथिजोबहोनायाव जों जुदि मा होनदों खाबु होयोब्ला मा होनदों इन्ट्रेस्टखौ बारायना होयोब्ला आरो जों बेनि फेसिलिटिसखौ जों बारायना होयोब्ला अब्ला जों बोसोर 6 बोसोरसोनि गेजेरजों बिटिआर एबा बड'लेण्डखौ सोलायहोनायखौ आरो जों नुनो मोनगोन बेखौ बुंनो हागौ सोरबा खायसे सुबुंफ्रा जे जों उन्दैयावनो सोलोंदों मादों नोंसोर सोलोंबाय नाथाय बै उन्दै उन्दै गथ'फोरा बिसोरलाय बिसोरनि थाखायथ' नांगोन नङा होमबा दिनै खायसे 100आवहाय सासे सुबुङाल' सानै सुबुङाल' बा साथाम सुबुङाल' न'खराव स्ट्रंनि थाखाय गोसो होनानै फरायनायाव इन्ट्रेस्ट जायो नाथाय माखासेनि थाखाय गोबां फेसिलिटिस रांनि आंखाल मानि आंखाल जायनि जाहोनाव बिथांमोनहा गावनि उदैखौ नायनो थाखाय हाजिरा मावहैनो गोनां जायो नाथाय गथ' गथायफोरखौ फोरोंनो थाखाय सम गैया जायो स' बैनि थाखाय बैफोरखौ लानानै मानगोनां प्रमद बर' सारा बै खामानिखौ मावदों आरो लोगोसे इडुकेसन सोलोंथाइनि सायावहाय बेबायदि खामानि मावबाय थागोनखौ जों मिजिंथियो आरो लोगोसे प्रमद बर' सारनि थाखाय गोजोननाय जासियो गासैबो टिचारफोराबो बिनि सायाव सांग्रांथि जानांगौ खुलुमबाय थेंक इउ स' माच